गोसोआ फागला नोंनि थाखाय गोरबोआ जावलिया नोंनि थाखाय होद मा कल खालामनायखोब्रा बिजुनायफोर समावलाय हेलौ मा नङा नोंनाव केटिएमबो गैया DSLRबो गैया आरो नों आंखौ सेटिसफाइबो खालामनो हाया ओंखायनो नों आंनाव दिनैनिफ्राय कलबो मेसेजबो खालामनांला बाय ब्रेकआप बिदि नङालै आया सेसलै होद सुइसाइड जानोसैलां बै दालांनिफ्राय बारजुमनानै ओइ आसोल सुइसाइड जानोसैलां बै दालांनिफ्राय बारजुमनानै आंखौ हमथादोलै गाव ओइ बिखौ थैनोसै होनदां बै दालाङाव घन्टा थैनिफ्राय थां गेम गेलेनायाव डिस्टार्ब मोननाय नागाखै बै गाव ये सिगि जाबासो गम मोनगोन आंजों होद नोंखौ गियो नामा लरग'खौनो होद थांसैलां मा जागोन बिगुरा साला मालायजों मोनसे डिस्टार्ब होद गावदों अबाव थांखोब्रा माइकालाय मबाइलबो गालांबाय माथो अबाव थांखो बेसोल अबाव थांखोब्रा माइकालाय आरो मबाइलबो गालांबाय नै बै दालांखौ बारना थैनो थांदों मा जायोथाय हिनजावफोरजों दै लुना थांलाबायबाय आसोल ओमफ्राय नों हमथायासै आरो बेखौ होद हमथानाय बेखौ आंहानो गेमाव हाइपिन जागासिनो दं 999 जागासिनो गावनो हायाखै मा जादों ओइ गाव ए जारला जागोनलै नोंसोरजों है नागिरनोसैलां बेखौ आया साइकेलाबो सेनसो गलायबाय थोद थै बेयावनो दोनलांसैलां साइकेलखौ फैगोन नालाय बियो एफा गाहाय दालांनिफ्राय थिगबो गैयालै दैयाबो गोथौ माथो एसोल मा जाखो नोंलाय मानो इदि खालामनो नागिरलाबायखो ओंखारदो फै गेम गेलेसै सानैजों ज' आया फाग्लाया ओइ फै बाजि दरलेनाव जुमाय गिसि लोंहैनोसै गोदैथारनो जालालै बेजों ओंखारदोलै बै थिनालियाव हारसा सिख्ला संनाय गुगुनि जाहैनोसै ओइ आमोखा नै आमोखिया कल खालामफिनदों औ आइडिया बेथ' बेरायग्रानि बिराद लबलै र' इखौ फुस्लायनोलां एसे ओइ आमोखा नै आंनाव बेरायग्रान दं नै मा नोंनाव बिरि गोरान दं र' ओंखारगौ आं हैया नैलै फाग्ला दङब्रा आयदा सलायबो हरदो
है गोमोरबायसो माथो होद हर आं सावनि बिरि गावहाथ' बायना सोबोखाया